खुलुमबाय स्टुडिअ आं रमन बसुमतारी फिन आरोबाव बावखुंग्रि बेबाव इउ पिपल दोलोनि जयनिं हाबाफारि गुबुन गुबुन दोलोनि गोबां मावथिफोरा प्रमद बर' दैदेननाय इउ पिपल दोलोआव हाबफैदों बिजाथिलाइ गथायखांनायनि उनावबो इउ पिपल दोलोनि जयनिं हाबाफारिया सोलिगासिनो दं नंगौ बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय मावरियागाव पार्ट 1 बमब्रागुरि आरो 2 नं जाथ्रासुगुरि गामिनि बिपिएफ आरो बिजेपि दोलोनि गोबां मददगिरिफोरा इउ पिपल दोलोआव जयेन जादों बिटिसिनि गासै रायजो राजाफोरानो प्रमद बर' दैदेननाय इउ पिपल दोलोखौनो देरहासार खालामनानै फिन सरकाराव लाबोफिननांगौनि थांखिजों इउ पिपल दोलोआव जयनिं जानायखौ जों बे समाव नुगासिनो दं मख'नो गोनांदि 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव बारा सान गैलिया आरो बे बिसायख'थिनिनो बिजाथिलाइ गथायनाय हाबाफारियाबो जोबनानै थांबाय बिजाथिलाइ गथायखांनाय हाबाफारिया जोबनानै थांब्लाबो इउ पिपल दोलोनि जयनिं हाबाफारिया जोबनानै थाङाखै फिन दिनैबो रनजित बसुमतारी बिथांनि नुजाथिनायाव बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय मावरियागाव पार्ट 1 बमब्रागुरि आरो 2 नं जाथ्रासिगुरि गामिनि बिपिएफ आरो बिजेपि दोलोनि गासै 35निबो बांसिन मददगिरिफ्रा इउ पिपल दोलोआव हाबफैदों मानि थाखाय मोजां मोनदों माने सार दाखालि जोंखौ मिटिं जानायाव जोंथ' इउपिपिएलआवमोन नालाय नांगोल पार्टिनि मानसिफ्रा जोंखौ सोदों आरो नाम हरदों लिस्ट हरदों दा मिटिङाव ओंखाराबाबो जों दाय जागोन नालाय जों ओंखारनांगौ जादों सार बेनो आरो दा बेहायनो होगोन सारानो देरहागोन सारनावनो होगोन साबैसे फैदों बिसोरो जों बुरजा दं बे गासिबो जोब सार मा गामिनिफ्राय जाथ्रासिगुरिनि दं ओमफ्राय जों बमब्रागुरिनि दङ जों जाथ्रासि बिसोर बमब्रागुरि गामि दरनैनि बावखुंग्रि बियामाव रनजित बसुमतारीखौ माबायदि भटआव देरहागोन नोंथांमोना भटखौथ' देरहागोन देरहानाया जों बेहायनो होगोन सार नोंथांमोनजों लोगोसे आरो गोबां मानसि फैनो दंबावो नामा बेबायदि फैनो दङ दंनाया सार खायसेखौ सोनो हादों खायसेखौ सोनो हायाखै बेहायनो दङ आरो थांनाय समाव धनेस्वर गयारिया नोंसिनि औ थांदों मा मा सार खामानि मावदों होननानै सानो जेबो मावाखै जेबो हराखै सार बिसिनिफ्राय जों जेबो मोनाखै बिसोर जे एमसिएलए थानाय समाव न' बां मोनदों नाथाय लामा न' मोनाखै सार जेबो मोनाखै जोंनाव अरुणादयबो गैया सार जेबो मोनाखै जों न'बो गैया जेबो मोनाखै जों दा नैबे इउपिपिएल माबायदि सहाय खालामगोन सानो नोंसिनि रायजो राजा दाथ' जों मोनगोन बादि सानदों रायजो राजा सहाय होगोन लामा सामा जाजोबदों आगोलनि बादि नंला दा मोजां जागासिनो दं आरो सार नायगाव साउथ डिस्ट्रिक्ट नायगाव मावजागावनि पार्ट 1 मावजागाव दिनै इउपिपिएल दोलोआव नोंथांमोना मदद होनो सिगांबोदों मा फोरमायगोन बे समाव मानि थाखाय मोजां मोनो इउपिपिएल थारमाने जों आगोल माने बिजिआव दं नालाय ओमफ्राय आं बिजिएमसिनि सासे नायगाव प्राइमारिनि सक्ति केन्द्र इनचार्जमोन आरो दा जों केन्डिडेट हिसाबै दा बे बिपिएलआव जों जइन जानो फैदों आरोखि गामिनि माखासे मानसिफ्रा आरो माखासे खावसे इउपिपिएल दंखायो नाथाय माखासे कर्मि बिजेपि वार्कार दं नालाय जों दा खावसे फैनाय जादों इउपिपिएलआव जइन जानो थाखाय
दिनै नोंथाङा फैबाय नोंथांजों लोगोसे आरो बेबायदिनो फैबावगोन नामा? दंबावो माखासे मोनसे उसुबिदानि थाखाय हास्लाबाखै इमारसि फैस्लाबनो हायाखै न'खर लोमजानाय सानदों लाबोजोबनो हायाखै आरो फैबावो दंबावो माखासे मानसि हास्लाबाखै आरो जों दा जों 8 जनल' फैनाय जादों दंबावो हा जोंजों दाबो 7 जन 8 जन फैबावगोनदां 7 जनसो दङ केपासिटि गामियाव आरो खावसे इउपिएल दंखायो गामियाव इउपिपिएलखौ मानि थाखाय मोजां मोनदों नोंथांमोना? मा जों माने इउपिएलनि थाखाय जों मोजां मोनो जों हारिमुनि थाखाय बर' हारिनि थाखाय ट्रेडिसनेल जाहाथे उनाव डेभेलप जागोन फिउचारनि थाखाय बेखौ साननानै जों आवगायबोदों आरोखि जों गोदो नांगोलावनो थांखायाखै मानो बुंनो होनबा आंबो थादोंमोन फुरासो गारफिनदां माखासे माबा बुस्थुफोर फेसिलिटि मोननो थाखाय दुखु मोननानै बेनिफ्राय ओंखारनो फैदों आरोखि माबानिफ्राय नांगोलनिफ्राय आंबो सासे फुलिजों जादोंमोन बे नायगौमोन प्राइमारावनो नाथाय बेखौ दुखु मोननानै दा एंगारनानै बिजौ हाबदोंमोन आरो दिनै बिजौनिफ्राय जेबो मोनथाय सुबिदा मोननो थाखाय दाखालि साथा फैसा हरदों थाइसे मोनाखै आं सक्ति केन्द्र हिसाबैबो बे आं दुखु मोननानै दिनै जों गामि कयजन बिजिबि वार्कारखौ लानानै दिनै बे जइन जानो फैदों आरोखि जाहाथे जों सारा मोजां मावगोन होननानै होनाय हिसाबै जाहाथे भबिसत जोंनि फिउचार लाइफआ गथ'नि थाखाय मोजां जायो इडुकेसन लाइफफ्राव बिनि थाखाय जों बे माखासे हान्जाखौ दोलोखौ लाफैनो होदों आरोखि आरो फैबावगोन आरो माखासे जों गामिनिफ्राय दङ आरो बावखुंग्रि जों बावखुंग्रि समाजनि बावखुंग्रि बियाबाव रन्जित बसुमतारिया बिसायख'थि गेलेगोन नोंथांमोननि केन्डिडेट नोंथांनि नोजोराव देरहागोन ना देरहाया बावखुंग्रि बियाबाव? आंथ' सन्देह देरहागोन बादि देरहा आइडिया माने आरो आं माखासे आदिबासिबो लोगो दं आंनाव पार्टनार दं गार'फोर दङ बेखौ लाबोफायो दाबो आङो बेखिनि आं साहस दं आरो आंनि लोगोबो दङ गोदो फरायसुनाय माने माखासे मानसिफ्रा दाबो लाबोफायो बे नांगोल फाजों दाबो हायो माखासे मानसिखौ बेखिनि आं साहस दं आरो बेखौ आं बुंनो रन्जित बसुमतारी बिथाङा रायजोफोरनि मदद मोनगोन होननानै सानो ना? आं सानो बेखौनो मोजां मोनगोन आरो मोजां मावगोन साननानै जों बे पारपासाव फैनाय जायो आरोखि जाहाथे आरो उनाव जों गार'फोर सावथाल आदिबासि लाबोनो हागोन आरो बेखिनिया केपासिटि दं आरो आंनि आखायाव मानसिफ्रा आरो बै नांगोल मानसिखौ लाबोनो हागोन आं सन्देह दं बेखौ आरो दाउट दं आरो बेखौ खिला बुंबाय आरो बेखिनि आं बुंनांगौआ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय ना।